जिबिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि थालिर खेथि मावदों। बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया, 100% मिसलिया। आरनोथ' जोंनि मियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि। जिबिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै। जतिस मुसाहारिनि बाथ्राया सब नंखाय। बिथाङा फैयै समाव जोङो न'आव थानो सुख मोनाखैमोन, खेथि बाथि मावनो हायाखैमोन। दिनै बिथाङा फैनायनि उनाव जोङो बेसे गोजोनाव दङ। गुबुन हारिफ्राबो दिनै हरदि हरला 12टा जा 1टा जा जोंनि ओनसोलाव फालांगि मावफैनो हादों। बिथां जितु जतिस मुसाहारि, बिथांनि बाथ्राखौ माने बुंनानै फोजोबनो हाया। गोदोनिफ्रायनो बिथांनि बाथ्राया मिसलिया। दिनैसिमबो बे मानसिनि मोजां सिन्था खालामनाय बिनाव गैया। मानो होनोबा दिनै जिबिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि। ओमफ्राय बेखौसो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों। बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया, 100% मिसलिया। बेखायनो बिथांनि बाथ्राखौ जोङो माने जेसेबां गोख्रैयै हागौ बिथांनि सायाव गोख्रों बिसार लानांगौ होनांगौ होननानै आंनिफ्राय आं बिबुंथि होदों। गोजोनाव फैबाय होननानै दा असान्ति खालामफैदो होननानै बिथांखौ बुंदों, मा फोरमायगोन? बेबो मिसलिया खोन्था। बिथाङा दिनै फैनानै जोंनि गामि ओनसोलाव बहुद सान्थि फैदों। बे सान्थिनि थाखाय दिनै जोङो खेथि बाथि आबाद मावनानै न'आव गोजोनै जायै लोङै जिरायनो हादों। मोनसे समाव जोङो हाजिरा मोनदों। बिथाङा फैयै समाव जोङो न'आव थानो सुख मोनाखैमोन, खेथि बाथि मावनो हायाखैमोन। दिनै बिथाङा फैनायनि उनाव जोङो बेसे गोजोनाव दङ। गुबुन हारिफ्राबो दिनै हरदि हरला 12टा जा 1टा जा जोंनि ओनसोलाव फालांगि मावफैनो हादों। नोंथांमोना जास्ट माने बेखौ माबा खालामोबा बिथांमोननावबो सोंजागोन जे मुस्लिमानो जा सोरबा हारसायानो जा बिथांमोनावबो सोंनो हागोन जे दिनै जों सान्थि परिबेकआव दङना गैया। बे आं बुंनायल' बाथ्रा नङा। दा बेफोर बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बै जतिस बायदि मानसियासो अखान्थिखौ लाबोनो नाजागासिनो दङ। होनबा बेफोरबायदि मानसियासो बदमाइस बुंनो थाङोबा। बिथाङा अपप्रचार खालामदों। बिथाङा एकदम सानथ्र'हायै अपप्रचार खालामनानै दिनै मानसिखौ माने नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंनि बिबुंथि बायदिबा बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आङो बिबुंथि लाखिदों। आरनोथ' जोंनि मियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि। जिबिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै। जतिस मुसाहारिनि बाथ्राया सब नंखाय। बियो जोंनि निजा बिमा बिफानि सम्पति मियादि पाट्टा हा। जोङो बिथांनो जोङो रायलायनानै निजे मावनो हायैखाय बिथांजों रायलायनानै जोङो बिथांनो जोंनि हाखौ थिखा होनाय जादों। जोंहा बेयाव साबा ग्रुप दं। साबा ग्रुपआव जोंनि हाया 35 बिगा जायो। जों बे 35 बिगाखौबो जोंनो SDC मण्डला फैनानै गावसोरनो लाबोदों। बे जतिस मुसाहारियानो बिथाङा लाबोनानै जोंनो बेखिनि हाखौ सुनानै होलांदों। बिथांमोननि हाया दा गावसिनियाव ओंखारनाया खम ओंखारदों। दा बेनि थाखाय जोंनि सायाव बहुद कमप्लेन खालामबाय दङ। बिथांमोना बहुद लफिया, बिराद मालायनि धन सम्पतिखौ गावसो लुबैनानै जोंखौ बेबायदि माबायाव खोलैबाय दङ। खिन्थु जोङो जेबो बुङाखैमोन, जेबो खालामाखैमोन। नै दिनै मैयानि खौराङाव मोननानै जोंबो एसे गोसोआ दुंखांनानै जोंबो बेबायदि माबाखौ होनांगोन। होआबा नङाबा जोङो सिरि थायोब्ला जोंखौ आरो नोंसोर नारसिनबावगोन ओरै होननानै जोंबो नैबे खामानिखौ आग बारायनाय जादों आरो।